खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन मार्टिस फेमिलि बिथांमोना गोबाङानो कुइसन खालामहरदों सोंहरदों जोंनिया न'खराव बेफोरबायदि सानै साथाम मार्टिस जालांबाय मानो मोनासै आं दा बिथांमोनाव कुइसनसो खालामबावनो लुबैदों थांनाय 5 बोसोरावबो मानो मोनासै मानो थाखाय होआसै आरो मोनसे बाथ्राखौ आं खोनानो मोन्दों खुगा खुगा थांनाय 5 बोसोरावहाय सार प्रमद बर'नि दैदेननायावहाय तो बावहाय खोनानो मोन्दों बेसेबां सैथो बेसेबां मा आं बेखौ बुंनो रोङा थांनाय बारावथ' नैबे गोदान सरकार दानाय बिपिएफ सरकार दानायावथ' मार्टिस फेमिलिफ्रा 204 मोनजेनबाय कुनु बावहाय कुनु माबा गैयामोन तो जिहेतु प्रमद बर'नि सरकार थानायावनो नै बेसेबां रोजा दङ मार्टिस फेमिलिफोरनि नामा बेखौनो होजोबनो हायाखै थांनाय बारफोरावहाय बाजेट मोनफायाव 700-800 नङाबा 1000 जों बारा मानसि गैया बेखिनिखौ होयोबा होनो हायोमोन बाजेट मोनफायाव बिदिनो लालाङोबा 1800-900 1000 जोन ना बेफोरबायदि लालांबानो जोबोमोन नाथाय मानो लायासै आरो खोनानो मोन्दों जों खुगा खुगा थांनाय बाराव होदोंबो 3 लाखा होदों 2 लाखखौ सोरबाया माबा मोनसे खालामदों बेयो बेसेबां सैथो बेसेबां मार बेखौ बुंनो रोङा जायफोरा मार्टिस फेमिलि 3 लाखल' मोन्दों बिथांमोना कमेन्ट सेक्सनाव एसेब्लाबो फोरमायहर आंनानै बेफोरबायदि मोन्दोंबा मोन्दों मोनाखैबा मोनाखै आरो जों खुगा खुगासो खोनानाय दे बियो बेसेबां सैथो बेखौ जों बुंनो रोङा 2 लाखखौ सोरबाया माबा मोनसे खालामदों होननानै किन्तु 5 लाखआव जायफोर थाबायनानै होदों माबा मोनसे बा नों थाव खरसनि नामाव 100-200 बा माबा मोनसे 19-20 खालामदों जों बेखौ बुंनांगौ जेबो गैया नाथाय बेखौ लाखागोन जायफोर खस्थ' खालामग्राफोरा एसे एनैयाखौ लाखागोन आं बेखौ मिन्थिगौ लानांगौबो मोन्दोंथ' 5 लाखनि जायगायाव दिनै 3000 थाखा बा 5000 थाखा होनाय माथो लस दङ जेबो लस गैया खोथाया जाहैबाय मा जुदि 3 लाखल' जुदि होमारदोंब्ला दुखुनांथावना देरसिन जेबो गैया आं मार्टिस फेमिलिखौ आं नैबेखौनो बुङो दा जेसेबां दङ दानि जायफोर सरकाराव दङ हाग्रामा महिलारि सारखौ आं खावलायगोन बा धन्यबादबो होगोन खारन थांनाय बारावहाय बाजेट जिरायैनि सिगांनो बा बाजेट गोदान सरकार दाखांनानै बाजेटआनो जायाखै कुनु बाजेट सेसन जायाखै बिनि गेजेरावबो 204नि मार्टिस फेमिलिखौ होदों बावहाय एनडिपिल' नङा जायफोर एबसु मुभमेन्टआव जायफोर थैनाय बा मार्टिस जानाय थैनाय होनबा गोरोन्थि जागोन जायफोरा मार्टिस जानाय मुंख्लं जानाय बै व्यक्तिफोराबो दिनैहाय मोन्दों दा होनो हादों सरकार दाखांनायनि उनाव बाजेट जायाखै कुनु फैसायानो गैया थाखा फैसा गैया बेफोरबायदि होनो हादों होमबा बेसेबां रंजाथावना जों होमबा आरो आसा खालामबावनो हायो नैबे दा बाजेट जाहांहां अबस्था बे बाजेट जाखांनायनि उनावबो माबा मोनसे हाग्रामा महिलारि सारा बा बिपिएफ सरकारा माबा मोनसे सिन्था खालामबावदों दां ना बेफोरबायदिखौ बे बाथ्राखौ जों साननो हायो आरो लोगोसे फ्रेस मोसाहारि सारा बुंबावदों जे थांनाय इउपिपिएल सरकारनि आमोलाव जिहेतु एनडिएफबि सोद्रोमाफोरनि 2% मोन दा किन्तु 3%नि बाथ्राखौ बुंदों जि दिनाखालि उदालगुरि टाउनावनो मोनसे मार्टिस फेमिलिफोरनो चेक रानदोंमोन बे चेक रानखालिनो दिनैहाय 2% नङा बे बाराव 3%खौ जों सिन्ताधारा खालामदों होनबा जायफोर एक्स एनडिएफबिफोर बिथांमोननि सायावबो गोदानै माबा मोनसे सिन्ता खालामबावदों दा बेफोरबायदि गोदान जुदि सिन्ता खालामदोंबा बिराद मोजांनि बाथ्रा जागोन होननानै आं सानो थ' आं बेखिनि टपिकखौ बावखौनो दोनदों आरो मार्टिस फेमिलिखौ आसा खालामबावदों नेक्स्टफोरावहाय एसे बुरजायैनो थांनाय बाराव 204नि होदों नेक्स्ट टाइमाव हयतोबा 500 जनसो जुदि होनो हायोब्ला आरो साबसिन जाबावगोन आरो नेक्स्ट बाजेटनि उनाव 500 जन बेफोरबायदि होलाङोब्ला 5 बोसोरनि गेजेराव जोबैनि जेबो गिदिर बाथ्रा गैया एनडिएफबिनि लोगोसे आबसु मुभमेन्टआव जायफोर मार्टिस जानाय बिथांमोननि जिखिनि प्रब्लेम बे प्रब्लेमा जोबहैगोनखौ आं आसाखौ नुहैदों थ' बे टपिकखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानदों जोंनि एनडिएफबि आफादनि केस जोंनि एनडिएफबिनि सोद्रोमाफोरनावनो गोबां जेंना दं दासिमबो बे जेंनाया आं सानो जायखि खुंथायाव थाया मानो गोलाव बोसोरानो थाया मानो जोबनाय नङाफोर बायदि मोनदों जेंनाया जेब्लायबो थासिगोन
आरो मोनसे खोथाया साननायाबो बेबो मोजां जे जेंनानि गेजेरजों थांब्लासो माखासेया साक्सेस जाहैयो जाफुंहैयो बे जेंनानि गेजेरजोंनो सौसिलांनांगोन नों आरामाव थाङोब्ला नों माब्लाबाबो देरहाहैयाबो जानो हागौ नोंनि बे हान्थिनाय लामायाव बा नोंनि जिखिनि खामानि मावनो थांनाय बे खामानि मावनो थांनायाव गोबां हेंथा थागोन दा हमना ला इउनाइटेड फराम अफ एक्स-एन-डि-एफ-बिआ दिनै एन-डि-एफ-बि जाय सोद्रोमाफोरनि थाखाय केसनि थाखाय खामानि मावनो थांगासिनो दङ दा आरो गुबुन सासे सोरबाया हेंथाया होगोन बे स्वाभाबिक बिनि गेजेरजों सौसिलांनांगोन थ' आं बेयावबो बारा बाथ्रा बुंनो सानाखै आसा खालामदों हाग्रामा महिलारि सारनि अननायावनो जोंनि एन-डि-एफ-बिनि सोद्रोमाफोरनि केस लोगोसे आरो जायफोर जेलाव थानाय बिथांमोना हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि बाथ्रा बुंबोदोंमोन बेफोरबायदि खामानिखौ जुदि मावलाङोब्ला मा 20 बोसोरल' थालांबाय थागोन सरकारा थालांगोन बेखिनि बाथ्राखौ जों साननो हायो आरो लोगोसे हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायावनो बि-पि-एफ सरकारा जुदि थानायावनो एन-डि-एफ-बि आफादनि जायफोर हाइनेस्ट केस दङ बाजेट जाखांनायनि उनाव सारा जुदि बेफोरनि सायाव माबा मोनसे स्टेप लायोबा माबा मोनसे सिन्ताधारा खालामोब्ला मोजां जाबावगोन होननानै आं सानो थ' जोंनि एन-डि-एफ-बिनि सोद्रोमाल' नङा जायफोर एबसु मुभमेन्टआव जायफोर हाइनेस्ट केस जानानै थानाय बिथां व्यक्तिफोरनियाबो केसा सोरनियावबा दिनैसिमबो जोबाखै मानसिफ्रा बैसो जानानै बोरायलांबाय सोरबा दासिमबो कर्ट कासारि गाहैनांगौ हयतोबा बेफोरनि केसखौबो सार हाग्रामा महिलारि थानायावनो जुदि फोजोबना होयोब्ला बा बिसोरो एसेब्लाबो मुक्त जागोन होननानै आं सानो लोगोसे जोंनि एन-डि-एफ-बिनि सोद्रोमाफ्राबो जिखिनि खामानि मावनो थाङो बैफोर खामानियाव हेंथा जाया जोंनि एन-डि-एफ-बिनि सोद्रोमाफोरा बहाबा कर्ट कासारि बा गुबुनाव थांनो सानब्लाबो सिन्ताधारा खालामब्लाबो बैफोर जायगायाव सहैया बा गुबुन जायगायाव थांनो हाया केस थानाय लगे लगेनो बे व्यक्तिनि गोबां खामानियावनो थाबथालांनांगौ जानानै फैयो बेफोरखौबो हाग्रामा महिलारि सारा बाजेट जाखांनायनि उनाव माबा मोनसे सिन्ताधारा खालामगोनखौ जों आसा खालामदों जोंनि एन-डि-एफ-बिनि सोद्रोमाफ्रा लोगोसे आरो सार रन्जन दैमारिनि जिहेतु उदां जानायनि बाथ्रा बेजों लोगोसे जायफ्रा सार रन्जन दैमारिनि केसजोंनो जेलाव थाफाजोबनाय बै व्यक्तिफ्राबो थाबैनो उदां जाबोयो हाग्रामा महिलारि सारा जेरैबायदि खोथा बुंनाय जेरै बाथ्रा बुंनाय बेफोरबायदि जुदि खामानिखौ मावबोनानै थाबनो जुदि फोजोबना होयोब्ला आरोबाव साबसिन जाबावगोन होननानै आं सानो इउ-पि-पि-एलआ सरकाराव फैगोनखौ बिदिब्ला आसाखौनो जों खालामनो हानाय नंला होननानै साननो हायो थ' गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला आं बर'नि दैदेनगिरि आरो थांनाय बाराव जायफोर खुंथायाव थानाय बै दैदेनगिरि दानि जायफोर खुंथायाव थानाय दैदेनगिरि बिथांमोननाव आरो गासै बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आं बावहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि